Hei ini. Ya menjen ba deni. Ayo. Tuh mana? Masih kan? Ngapa banget? लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायहरना थाफिनलायबाय ओमफ्राय दिनैनि आंनि भिडिअआनो जागोन बाथौ दुमनायनि आरोना बाथौखौहाय ओमफ्राय बर'फोराहाय माबायदि दुमो नोंथांमोना जुदि भिडिअखौ गोसो दंब्ला नायब्लानो जाबाय आरोना ओमफ्राय जायफोरा बर' इसोर माने मिथिखागोन आरोना बाथौखौहाय माबायदि दुमो ओमफ्राय गुबुनफोरा माने मिथिया ना बेनि थाखायनो आं नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ लानाय जाबाय आरोना दानिया आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना लोगोफोर फार्स्ट टाइमनिफ्राय आं दाहाय साहाखौ फुदुंनानै लाग्रोनोसै आरोना माने खामानि मावैनि सिगां साहा लोंग्रोनानै लानो होननानै जोङो साहा फुदुंदोंमोन आरोना ओमफ्राय साहायाहाय माने फाइनालि गोदौबायना आरोना ओमफ्राय इखिजायहाय लाखाबायबो आरोना आङो काप होरिखौहाय मा होनो रेडि खालामजोबनानै लाखाबाय आरोना जाहाथे साहाया जाबानो माने आङो लुनानै लानो हायो आरोना ओमफ्राय फाइनालि नै लुबायबो आरो जोंना बाजैजो आंजोहाय मबाइल मा बुस्थु ओमफ्रायहाय इखिजायहाय आबैमोनाहाय सामब्राम गुफुर बासिगासिनो आरोना ओमफ्राय इखिजायहाय दङ आब' आरोना ओमफ्राय इखिजाय दं बाबु ओमफ्राय बाबानो गेलेगासिनो फाइनालि इनिफ्राय इखिजायहाय दाहाय बुटखौ सुनानै रेडि खालामना लाबाय आरोना ओमफ्राय इखिजाय दं सामब्राम गुफुर ओमफ्राय दाहाय आङो फार्स्टआवनो सामब्राम गुफुरखौ मेक्सिनाव उननानै लाग्रोनोसै आरोना इनि उनावहाय मावलांबाय थानोसै आरोना ओमफ्राय खिजाय दङ जिरा आरोना माने जिराखौबोहाय उनखानानै लानोसै आरोना मेक्सिनावनो थाला जाखानाय बायदि माने डाइरेक्ट नाङि बायदि थाला खालामखाना लानोसै आरो थांबाय जों नै सामब्राम गुफुर ओमफ्राय मा होनो माबा जिरा ना मा होनो इखौ लाम्बा ओमफ्राय इखौ अनलाजों खाला दालि संनो थाखाय नै रेडि जागासिनो गोदौबाय आरोना खाला दालिया हे अब्ला देवगन हे बाबु गोलैगोन अनला देग्राया खेबसे नाय नाय लाजिलायदो दे मा खालामदो लाजिखाया इयो ना लाजिखाया होनदों नोंखौ खोन्थादों दे लाजिनायानो भिडिअ खालामनो फिनबाय दे नाय होमबा खालामखाया मा जाखो खर' मोजांसो बर'नि माबा ओमफ्राय इखिजाय फाइनालि बाथौखौहाय दुमनो जागायजेनबाय आरोना माने ओमफ्रायहाय माने इदि खुन्थि थुयै थुयै लाग्रोयो आरोना इनि उनावहाय माबायदि खालामो नायलांबानो जाबाय आरोना खुलुमखादों नामा
लकेल बायदि नुदों ना ओइ मा फै सानदुं गोसाथार लाबलाय दाउखौ गियाव लाबलाय दाउला दाउला खासि ना मा होनदो दाउला खासि नुयो दाउला खासिथ' आरो दोननायाव दोन हाया दोननाय खेबसे नुनाय खेबसे नुनाय दे खेबसे नुनाय बाबु दिनै मा होनो कयलार बाथौ दुमांनायनि नामा सरमासि गिलिर गिदिर थांनायहाय थांजाया नोङो दे बा दे मोननो सखौ दे लाना सानजु नै दाउला खासि जानोसै जोंहालाय गिलिरथार बा उन्दैग्राया बोरै जाबोदो नों सायग्रायाव नों स्किल द' एसे नायना बै लासि मैगं हाग्राखौ नायनो हाय माबा नाया दे होमबा दिखांगोन जाजा ओइ बाबुआ नुदोसो दाउला गासिना देखांबाय ओमफ्राय इखिजायहाय गोदाबाय अमा बेदरखौ आरोना माने गोदानानै लाबोखायाखैमोन ओमफ्राय दा न'आवनो गोदानोसै आरो ओमफ्राय इखिजाय बाथौ दुमनायाबो नै जाहां जाबाय आरोना ओमफ्राय माने गेजेर मोनहांबाय ओमफ्राय इखिजायहाय दङ नै मैगं सायग्राफोर बेदर गोदानाय दुन्दिया बासिनाय खामानि मावफुनायाव मुखुब आरोना गासैबो ओमफ्राय इखिजायहाय दङ आनैयाहाय दाउ गां खुगासिनो नै माने दहायनि दाउ आरोना ओमफ्राय इखिजायहाय नै मैगं हाग्राफोरखौ खेबसे दोनबावबाय ओमफ्राय इखिजायहाय आनैजों बाबुजों सानैजों रायलाय खुगासिनो दाउगां आथि 11 मेंग' बेनिफ्राय बेनाना बेनिफ्राय बेरेला थाव रोंगौआनोथ' आङो मैया लांगियाव मियानो रोंनाय नोङो आं दिनैसो मिथिदों बिदि खालामबाय थानाङा दे नोंसोर दाउ बेदर मोनजानायखौथ' खर'आव नांदों ना एख' नङा नांनाया जोंखौसो हाराव थिखांदों बेखौनो इउटुबाव होबा ओइ मैगं हादों राङालाव हादों लेस्रि सायदों आबौआ आबैयानोलाय ओमफ्राय इखिजाय दङ अमानि बेबु माने जों बेबुनो बेलेगफोरा बान्दार होनो आरोना ओमफ्राय इखिजाय दङ मैया संजालायबाय आं दिनै हरनि भाजा नैसि ओमफ्राय इखिजाय दं पियास हानाय ओमफ्राय इखिजायहाय संगासिनो मा होनो दाउ आरोना दाउ माने दाउ नङा अमासो बावगारदों आंनि खोथानाया भुल जाबाय ओमफ्राय इखिजाय बाथौ दुमहांनायाबो जाथारसिगोन आरोना नै जाहां जाथारबाय ओमफ्राय इखिजायहाय नै आङो दाहाय बेखौहाय मा होनो मिक्सार माबा माबि बिदिनो दंमोन आरोना ओमफ्राय इखौहाय आं दा गासिखौबो मिक्स खालामनानै साखनि खालामसै आरोना ओमफ्राय इहाय दङ बाबु आरोना बाबुआ माने जानो नागिरदोंमोन ओंखायनो आं दौनानै होबाय नांबावगौ आलुखौनो नांगोन र' आलुखौनो होबाय दे र' बेलेगनो
มาเยอะมาเยอะไปเลยมานี่จะมานี่จะมา Này đấy. Nhìn cái con. đây là nguyên chân này Dạ. có mà nhé Con nào? cái nguyên chân chúng tôi đi rồi Con này. Con này đấy. cái này này 빠 문자 그러면 송이야세. 오늘이야. 이 스납도. 이게 스납도는 이제 보면 가야잖아. 로 고구랑이요. फाइनालिनिफ्राय आंनि साखनि खालामनायाहाय जाबाय नै साखनिसो होनगोन ना जालमुरिसो होनगोन ना मा होनगोन मिथिला जायखिजाया मिक्स साखनि जाबाय आरोना ओमफ्राय इखैजायहाय फारसेखै दं नै नाखौहाय माने दा मैथाजों संगोन आरोना नै मैथाखौबो सायखानानै सुखाबाय आरोना ओमफ्राय इखैजाय नै आंनि मिथायाहाय ओमफ्राय इखैजाय आनैजोंहाय आबैजों माने दाउखौ नै सानैजों जा दाननो सुजिगासिनो आरोना Suka itu kamu pas lagi nih. Kasih pasnya. Ini tahu kan sih nih. ओमफ्राय इखिजायहाय नै आलुजों अमा बेदरजोंहाय मोनबाय आरोना ओमफ्रायहाय इखिजाय फाइनालि बाथौ दुमनायाबो रेडि जाबाय आरोना नै रेडि जाबाय माने दुमखांबाय आरोना ओमफ्रायहाय इखिजाय दं नै दाउखौबो गोदाखांनानैहाय एवफ्रामखाबाय आरोना ओमफ्राय इखिजाय दङ राङालावजों ओमफ्राय लेस्रि होदो आरोना माने निरामिस जागोन आरोना इयो ओमफ्राय आंनि ओमफ्राय इखिजायहाय बाथौखौहाय साथि लगायखाबाय नै ओमफ्राय इखिजायहाय बुट बावबाय आरोना ओमफ्राय नै फाइनालि राङालावाहाय मोनबाय लबरा. कुकारनि लबरा. Ini sama अमा बेदर. अमा जालु orang anak tahu saya Tahu nih menasai. Mana ini radinya kara. Kalau tuh semua beda ya kan dia. nak masuk ando kita dong onla sudah nih kayak kita संगासिनो ओंखाम ओमफ्राय खिजायहाय दङ अमा बेदरजोंहाय नेरसिं आरो जों लोंनो नागिरदों कका-कलाखौ लोंना लानोसै आरो गरमनि थाखाय थान्दा जानाय बायदि थान्दा मोननाय बायदि Ini babu nih bang. फाइनालि खिजाय मैथाजों नाजों मोनबाय नै खिजाय दङ थाइसुम साखनि ओमफ्राय लगायथ'वाखै आरोना Salahnya ya. Abainya pulangnya nengah. ओमफ्राय इखिजायहाय ओंखाम जाग्राफोरनोहाय ओंखाम खुरनानै होबाय आरोना ओमफ्राय इसोरनि उनावहाय जों दा उनाव जासिगोन आरोना ओमफ्राय इसोरनो फार्स्ट टाइम खुरनानै होग्रोबाय
나가 그러면 담은 잡아. 왜 안 먹는 거지? 나하고 더 드리는 거. 왜 봐? 왜 드리네? 내가 그 잡는 거. 더 드리네. 내가 한번 더 드리네. 어? 뭐 뭐야? 뭐 시고. 내가 네, 가서 잡히 잡아. cái mà bao học cái này 맞아 돼. ê thùng này video không được à 이 칼라마 히. bình thường là ăn gà lên. này không làm gì cái này dạy đến bút được mà bút ra nó xí à bút ra không được ओमफ्राय इयो दाउ सपारिमोन आरोना आलुजोंहाय एवदोंमोन ओमफ्राय इखिजाहाय बाथौ दुमनायफोरनोहाय माने मान होबाय आरो दाना लास्टावहाय जाखां लोंखांहाय माने इसोर थांसिगौमोन नालाय ओमफ्राय इसोरखौ बिदाय होनो थाखाय दा मान होबाय आरो इसोरनो नंगौनो दिनै मोसागोना मोसाया दिनै मोसागोना मोसाया दामनानैसै होमबा इसोरो 이큰 랑래. 그냥 난 나그네. làm cái này cơ कृष्णा không là làm cái làm gì ini kayak Randin makan le. 그 인스타를 쓰는데 ấy hồi sinh rồi chẳng hồi sinh này mà họ ăn rồi insta với gì vậy anh chị đã sáng nay cái này chưa đi nè
เอาคุณป้าเสียนะ Ana foto di. 서로. 락. 내가 한번 유튜브 Ôi biểu cái là này này cái xem thế. Nè. Ôi biểu cái là. Ôi biểu cái là. Ah, sekarang terus tadi lah. Lagi dok. Hah? Kabe ni. ini dah ubi kaza dari nilai Saya dah bisa dah bisa genoi. an ngọc hin lây à rau nó cũng ngọc hin lây đầu ubi kaza Lại em phải nướng. ăn giặc không biết đi cũng qua cái giặc hàng chiếc vậy Tunggu balen balen. rồi mẹ bắt đầu nhưng mẹ dân bắt được 이거 이제 맨날 마시가 마 Zaखांलों गासिबो माने स्र' जाजोब्बाय आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं खिनियावनो फोजोबबाय आरोना लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आरोना